वेलकाम टू नेचार पाब्लिकेशन। नेचार पाब्लिकेशनाव नोंथांखौ बरायबाय। खुलुमबाय लोगोफोर, आं मिथिंगा राजा बसुमतारी। लोगोफोर, बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो बर'नि सा 25 एबा मोन 25 बर' गेदेमाफोरनि बिमुंफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव आं बे खेबाव फोरमायनानै होनो आखायाव लादों। दा लोगोफोर, खोथाया जाहैबाय जोंनि बर' गेदेमाफोरा गुबुन गुबुन हाबाफारि मावनायनि गेजेरजों, खायफाया गुबुन गुबुन गावनि गोहोमनि गेजेरजों, हारियाव होनाय बिहोमानि गेजेरजों, खायफाया गावबा गावनि गेदेमा हाबाफोरनि गेजेरजों माखासे गुन गोनां बिमुंफोर मोनदों आरो खायफाया गावबा गावनि दोननानै लादों आरो बेनो बिमुं महरै इयुनाव गायसनलांजादों। दा बिथांमोनखौ आङो गासै बे भिडिअनि गेजेरजों फोरमायनो आखायाव लादों। फारसेथिंजाय बे बिमुंफोरखौ नोंथांमोनहा गुबुन गुबुन जिके एबा गुबुन गुबुन थाखोनि बिजाब बायदिसिनाफोराव जोङो मोनखाबाय खायफाया। दा बेफोरखौनो आं बुथुमनानै बाहाय गासै मोन 25था खेव खालामनानै नोंथांमोननो फोरमायनो आखायाव लादों। अब्ला लोगोफोर, जाय नोंथांमोना मिथियाखै, बिथांमोना मिथिनो गोसो दङब्ला बे भिडिअनि गेजेरजों गोरलैयैनो मिथिना लानो हागोन होननानै आं फोथायो। लोगोफोर, अब्ला जोङो फैदो जागायदिनि। बड' उपेन्द्रनाथ ब्रह्म, जों बयबो बेखौ मिथिगौ, मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोन। बिथांखौ जोङो बड'फा होननानै मिथिनाय जायो। बिथांनिनो समब्रा समब्रि सोमला बसुमतारी, बिथांखौ जोङो जोहोलाव होननानै मिथिनाय जायो। आरोबाव बर'नि गिबिसिन रेडिअ' मेथाइ खनजेनग्रा बिथां नीलेश्वर ब्रह्म, बिथांखौबो जों जोहोलाव होननानै मिथिनाय जायो। बर' थुनलाइनि सासे गेदेमा लिरगिरिमोन बिहुराम बर', बेखौ जोङो सोरबां सुबुं होननानै मिथिनाय जायो। प्रमिला रानी ब्रह्म, बिथांखौ जोङो झानसिनि रानी होननानै मिथिनाय जायो। कामिनी कुमार नार्जारी, बिथांखौ जोङो अस्ताद होननानै मिथिनाय जायो। मदाराम ब्रह्म, बिथांखौ जों पद्मश्री होननानै मिथिनाय जायो। कालीचरण ब्रह्म, बिथांखौ जों गुरुदेव होननानै मिथिनाय जायो। ईसान चन्द्र मोसाहारी, बिथांखौ जोङो बर' थुनलाइ मुलुगनि जन किट्स होननानै मिथिनाय जायो। चित्तरन्जन मोसाहारी, बिथांखौ जों बर' सल'मानि सम्राट होननानै मिथिनाय जायो। रेभारेन्ड सिडनी एन्डेल, बिथांखौ जों बर'फोरा गामि बोराय होननानै गोदो मिथियोमोन। नीलकमल ब्रह्म, बिथांखौ जों बर' सुंद' सल'नि सम्राट एबा सुंद' सल'नि बिफा होननानैबो बुंनाय जायो। सुलेखा नार्जारी, बिथांखौ जोङो बर'नि दाउ खख्लिं होननानै मिथिनाय जायो। बेलबुंराम कछारी, बिथांखौ जोङो सुबेदार एबा मेजर होननानै जों मिथिनाय जायो। बिनेश्वर ब्रह्म, बेखौ जोङो सुबुंथिनि थान्दै होननानै मिथिनाय जायो। रेभारेन्ड सिडनी एन्डेलखौ आरो गुबुन मोनसे मुङै मिथिनाय जाबावो, बेनो जाहैबाय बर' थुनलाइनि बिफा। फारसेथिंजाय नीलेश्वर ब्रह्म, बिथांखौबो जोङो गुबुन मोनसे थुनलाइ मुलुगाव मुं मोनबावनाय जादों। बिथांखौ मा होनना बुङोनो? नीलु। प्रसेनजित ब्रह्म, बिथांखौ प्रजि। समर ब्रह्म चौधुरी, बिथांखौ सभेन। बिन'द ब्रह्म, बिथांखौ फुटबलनि राजा। लक्षेश्वर ब्रह्म, बिथांखौ जों सानजारां होननानै मिथिनाय जायो। सतीश चन्द्र बसुमतारी, बिथांखौ रन्दिनी फाग्लि होननानै मिथिनाय जायो, बिथाङा गावनो लालांदोंमोन। नेपाल चन्द्र नार्जारी, बिथांखौ जोङो फोरलां बाबाजि होननानै मिथिनाय जायो। कालीचरण ब्रह्म, बिथांनि गुबुन मोनसे मुं मोनबावनाय जादों, बिथांखौ मेस गान्धी होननानैबो मिथिनाय जायो। प्रमद चन्द्र ब्रह्म, बिथांखौ हायनि सुफिन होननानै थुनलाइ मुलुगाव मिथिनाय जायो। अब्ला लोगोफोर, आं बाहाय नोंथांमोननो मोन 25 बर' गेदेमाफोरनि बिमुं खिन्थानानै होबाय। आरोबाव इयुनाव मोनबावोब्ला आङो ज' खालामनानै फोसावबावनो थांखि लानाय जादों। भिडिअखौ नायनायनि थाखाय जोबोद साबायखर नोंथांमोननिसिम। आरो नोंथांमोनहा जुदि चेनेलाव गोदानब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो, जाहाथे नोंथांमोनहा बर'जों सोमोन्दो थानाय बेफोरबायदि मोजां मोजां भिडिअफोरखौ नोंथांमोनहा गोरलैयैनो नुबाय थानाय जायो। अब्ला लोगोफोर, नोंथांमोनहा मिथिबाय जानांगौ निस्सय बर'नि सा 25था, बर'नि मोन 25था बर' गेदेमाफोरनि बिमुंफोरखौ। अब्ला नोंथांमोनखौ इयुनाव खनसेबाव आरोबाव लोगो मोनबावगोन होननानै आसा खालामनानै बेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।